थारैनो N.B Production जों दिहुनजानो लानाय नैबे थुलुंगा फिल्मखौ आंनि आखाइजों बेखेवनो मोननानै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। आसा खालामगोन बिथाङा जि थांखिखौ लानानै दिनैनि बे फिल्मखौ दिहुननो लादों बिथाङा जाफुंथों। जिखिनि खामायनो लुबैनाय गोसो बेबो जाफुंथों। बिथांनिफ्राय आरो बेल' फिल्मा थाबथायालासिनो बोसोरफ्रोमबो मोनफा मोनफा फिल्म दिहुनलांबाय थानो हाथों आं बेखौसो सिगाङावनो आसा खालामग्रोगोन। आं ओरैनो सरासनस्रायै जा स्क्रिप्ट राइटारनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला जायखौ आङो लाफेराखै नेगेटिभ रल बेखौसो आंनो होदों होननानै खोनानो मोनदों। आं बेखौ दिनैसिम खालामफेराखै। खालामनानै माबायदि मोनो नायगिरि बिथांमोननिफ्राय आं इयुनाव कमेन्टखौ लुबैगोन। सार बेवहाय सोर फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै दंमोन? बेयाव जुदि थोंजोङै आं फारसेनिफ्राय बुंनो गोनां जायोब्ला जोंहा स्ट'रिया जाहैबाय तिजु बर', स्क्रिप्टआ जाहैबाय रबिन्द्र स्वर्गियारि, ओमफ्राय केमेरामेन हिसाबै दङ जोंहा प्रबिन बसुमतारी आरो डाइरेक्टराव जों जोंहा गणेश बर' आरो एक्सनाव दं जोंहा सोमखोर बसुमतारी नार्जारी आरो मेइन हिर'आ जाहैबाय जोंहा नैबे फंबाय सिमां सैनारि आरो हिर'इनाव दं नै जोंहा बिनानाव प्रियांका लाहारी, लोगोसेनो एसिस्टेन्ट हिर' थागोन जोंहा सोमाव बसुमतारी। बिथांमोनखौनो नैबे फिल्मनि मेइन फावखुंग्रि होननानै मिथिनो मोननाय जादों। जायफोरा लकडाउनाव ओरैनो प्रडिउसार हिसाबै जिरायनानै थानांबाय, दा बिथांमोननि बाथ्राखौथ' जेबो बुंनो हाला। जेनेबा दा गोदानै जायफोरा दिहुननो लादों आसा खालामगोन बिथांमोना जिखिनि फैसा खरस खालामदों बे खरस खालामनायखौ मोनफिनथों। लोगोसेनो नैबे बाथ्राखौ जों बुंनांगोन, जाय प्रडिउसारफ्रा फैसा खरस खालामनानै दिहुनो बिथांमोना दिनैसिमबो गावनि दिहुननाय फैसाखौनो गारनाय फैसाखौनो मोनफिनाखै। आं आसा खालामगोन बोथोरा मोजां जाबाय, समाजाबो मोजां जाबाय, बेखायनो गासै रायजो राजाफ्रानो बिथांनि फिल्मखौ नायफैनानै बिथांखौ थुलुंगा होगोन, इयुनाव दिहुनबाय थानो राहा होगोन। आं बेखौसो नायगिरि बिथांमोनखौ खावलायगोन। गोजोननाय मोननायाथ' बेयाव एसे केरेक्टार हिसाबै होननो थांब्ला एसे आलदा केरेक्टार खालामनो मोनगोन। स' बेनिखायनो आं एक्साइटेड आरो बे फिल्मनि थाखाय। आरो बेनोसै खोथाया। नोंथांनो बेवहाय माबायदि रल होनाय जादों? रला सासे यांस्टारनि माने बेनि स्ट्रागलिं लाइफनि सायाव जागोन आरो एसे रमान्सबो थागोन। थ' बे हिसाबैनो जागोन आरो। आदाया दासिमाव बर' सावथुन मुलुगाव जोङो सिगांनिफ्रायनो नोंथाङा बाहागो लाबोगासिनो दं। माबायदि आसा फारिदों रायजो राजानिफ्राय? आसायाथ' बहुद दङ आरो रायजो राजानिफ्राय बेखौनो लुगैयो जे बर' सावथुन मुलुगखौ सापर्ट खालाम जेब्लाबो। दा बर' सावथुन मुलुगा दाबो मोनसे ट्रेकआवसो दङ आपडेट जानायनि। स' बेनोसै रायजो राजाफोरा जेसेबां सापर्ट खालामगोन एसेबां जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया दावगालांबाय थानो हागोन। लोगोसे जोंनि यां जेनेरेसनखौबो बुङो बिथांमोनाबो जेसेबां हायो नाजानांगौ गावनि टेलेन्टखौ देखायनो थाखाय। बेनोसै आरो प्रडिउसारफोरखौबो बुंनो नागिरो, लोगोसे डाइरेक्टरफोरखौबो बुंनो नागिरो। दा जाबाय मबाइल जुग जाबोबाय दङ। स' जों बयबो मोनसे प्लेटफर्म नागिरबाय थायोमोन। स' आंबो मोनसे प्लेटफर्म बानायदों, बेखौनो साननानै थांखि लानानै जाहाथे बड' फिल्म इन्डास्ट्रिया दावगालाङो। थ' बेनि थाखाय मोनसे OTT प्लेटफर्मबो खुलिदोंमोन। बे आंनिनो प्लेटफर्मा, बेनि नामानो जाबाय रंजा एप। बेखौ गुगोल प्ले स्ट'राव नोंथांमोना नुनो मोनगोन। आरो बे फिल्मखौबो बेवहायनो हगारनाय जागोन होननानै आङो आदामोनजों रायज्लायना दोननाय जादों। स' नोंथांमोना बे फिल्मखौ नुनो मोनगोन। जाबोबाय होननो थांब्लाथाय 6.5सो जाहैबाय आरो। थ' एसे होननो थांब्ला बेयाव मोनसे इन्टारेस्टिं जागोन जे आङो सासे अमा बेफारि जानो मोनगोन आरो बेखौनो सानगासिनो आङो। थ' बिदि केरेक्टारखौ खालामफेराखै। स' बेनोसै आरो एक्साइटेड जागासिनो बे केरेक्टारखौ लानानै आङो। बिराद मोजां मोनदों आरो बे आंनि फार्स्ट टाइम एज ए लिड एक्ट्रेस हिसाबै। आरो आसा खालामो आं मोजां खालामगोन होननानै। स' आं गावखौनो उइस खालामो जे आं मोजां बे सावथुनाव मोजां खालामथों होननानै केरेक्टारफोरखौ जायखिजाया आर्टिस्ट हिसाबै। थेंक इउ। नोंथाङा सिगाङाव खालामखांबाय नामा? आं आगोलाव बर' सावथुन खांख्राइ होननाय मोनसे बर' सावथुन आं खालामगासिनो दङ। ओमफ्राय शुटआ कमप्लिट जाथ'वाखै, जागोन। आरो नैबे आंनि सेकेन्ड फिल्म हिसाबै आं
बुंनो नागिरा रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अननाय बा हास्थायनाय बेखौ आसा खालामो रायजो राजानिफ्राय अननाय नागिरो सापर्ट खालामथो एज ए निउ एक्ट्रेस हिसाबै आरो आगोलाव बिदि फिल्म खालामनाय एक्सपिरियेन्स गैया स' जिखिनि आङो नैबे फिल्मनिफ्राय बुहुत बिदि एक्सपिरियेन्स मोनगोन होनना आसा खालामो आरो सापर्ट खालामथो रायजो राजाफोरा अनथो बेनो थ' जोंहा स्ट'रि राइटारा जाबाय टिजु बर' बिथाङा लिरदों स्ट'रिया ओरैबायदि माने समाजाव जेरैबायदि दा सोलिगासिनो जे सेंग्रा सिख्लाफोर कलेज स्टुडेन्टफोरा गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांनो हमनागासिनो जोंनि बर' समाजाव बेफोरखौ लानानै सोलिदो बेनिफ्राय रमान्टिक दङ फाइटिं दङ स' बिदिनो आरो स' आं गासैखौथ' बुंनो हानाय नङा माबे लकेसनाव नोंथांमोना बे शुटिंखौ खालामगोन लकेसना जाबाय जोंना पाठशाला बेनिफ्राय बरमा सिमला बेनिफ्राय लास्ट गुवाहाटि जाहैगोन जोंना माबे समाव रिलिज खालामहैगोन जों रिलिजखौ जुन जुलाइ आगष्टनि लास्टआव खालामहैगोन जों माबायदि रायजो राजाफोरनिफ्राय नोंथांमोना बे फिल्मखौ रिलिज खालामनाय समाव अनसायनायखौ हास्थायदों अनसायनायखौथ' जों बुहुत हास्थायो आरो हास्थायनायखौ जों मोनगासिनोबो दिनै मोननानैथ' जोङो बानायगासिनो आरो जेन रायजो राजा जोंनि बर' रायजो समाजा जेमान हायो जोंखौ अनसायगोन आरो अनसायबाय थागोन बेखायनो जों सोलिगासिनो आरो सोलिलांगोन आदा नोंथाङा नैबे थुलुंगा सावथुनजों लोगोसे आरो माबाफोर फिल्म दिहुननायनि थांखिफोर लाबोदों नामा आंना जाबाय बे जाबाय थुलुंगा नेक्स्ट प्रजेक्ट दङ जोंहा बे जाबाय एक्सुवेलि N.B Productionनि बियो फार्स्ट फिल्म नङा बियो सेकेन्ड फिल्मसो मोनसे जाबाय सर्ट फिल्म बानायदोंमोन स्ट्राइप बेखौ नेसनेल एवार्डआव जों एवार्ड मोनदों बिथां प्रनब बर'ना प्रडिउस खालामदोंमोन आरो बेनि उनाव दा बानायबाय थुलुंगानि उनाव जोंहा दङ जुलाइ मासाव आरो आंहा मोनसे प्रजेक्ट दंबायो बर' फिल्म हांमा फिल्म ससाइटिनि आन्दाराव बेयो माबा जागोन शुटिंआ जागोन अरुणाचल बेनिफ्राय सिमन सापरि बेनिफ्राय गोलाघाट